खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। जम्मु आरो काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लानि सत्रआव फिन आरोबाव रैखाथि हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव गुलि गावलायनाय जाथाय। मिथिनो हानाय बादिब्ला मैया फुंबिलिनि समाव सत्र ओनसोलाव रैखाथि हानजा आरो पुलिसआ जथायै मोनसे उदखारिफोरनि हेंथायै अपारेशन खालामनायाव रैखाथि हानजा आरो उदखारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि जानानै गुलि गावलायनाय जाथाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे ओनसोलाव सानैसो पाकिस्तानी उदखारिफ्रा हाबसोनानै दङ होननानै सन्देह खालामदों आरो बे ओनसोलाव दासिमबो उदखारिफोरनि हेंथायै अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दङ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। सावरायनाय गैयाबालानो बिटिआरनि बायजोआव जोनोम जानाय गोदानै राजखान्थि हानजा बिपिपिआव गावखौ बिबान होनायखौ लानानै खेंफोरथि होदों जनाय दखरा एक्स-एनडिपि आफादनि लेङाइ नेहाथारि खरगेश्वर दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि गोदानै राजखान्थि हानजा एबा बिपिपिआ जिल्ला कमिटि दानायाव मोजाङै सावरायनाय जायाबालानो एबा मिथिहोआबालानो आंनि मुंखौ बिबानाव सोनानै होदोंमोन, नाथाय आं बे बिबानखौ लानानै खामानि मावनो हानाय नङा। मानोना आंहा जनाय दखरा एक्स-एनडिपि आफादनिनो लेङाइ नेहाथारि बिबानखौ लानानै आं दायो खामानि मावगासिनो दङ आरो बे बिबानखौ लानानैनो खामानि मावलांबाय थागोन। बेखायनो गोदानै दाजानाय राजखान्थि हानजायाव आं बिबान लानानै थानो हाया आरो बे बिबानखौ रुजुनो हायैनि थाखाय बिथांमोना जाहाथे आंखौ गाज्रि मोना बेनि थाखाय खावलायहरदों जनाय दखरा एक्स-एनडिपि आफादनि लेङाइ नेहाथारि खरगेश्वर दैमारि बिथाङा। बिजेपि दोलोनिफ्राय ओंखारनाय राजेन गगैआ मैया एजिपि दोलोआव जयेन जाबाय। थांनाय 9 अक्ट'बराव बिजेपि दोलोनिफ्राय ओंखारदोंमोन राजेन गगैआ। मैया एजिपि दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारियाव लुरिन ज्योति गगৈ आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव एजिपि दोलोआव जयेन जायो राजेन गगৈ बिथाङा। नेशनेल हेल्थ मिशन एबा एनएचएमनि मावफारियाफोरनि गोख्रों सोमावसारनाया सोलिगासिनो दङ। एनएचएमनि मावफारियाफोरा मैया गावसोरनि मोनगु दाबिफोरखौ सुफुंनांगौनि थाखाय थांनाय 3 नबेम्बरनिफ्राय जागायजेननानै 5 नबेम्बरसिम सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिनो मैयानि सानावबो जोबथा हाबाफारिखौ गलाघाटआव बानजायनाय हाबाफारिया जानानै थाङो। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला गलाघाट जिल्लायाव मैयानि सानाव सा 700सो एनएचएमनि मावफारियाफ्रा बे सोमावसारनायाव बाहागो लादों। गलाघाट जिल्लानि मोनबा ब्लकनिफ्राय फैनाय एनएचएमनि मावफारियाफ्रा जिल्ला सावस्रि सिबिथाय बिफाननि लेङाइ बिथोनगिरि मावख'नि लांगोनायाव गोख्रों खुद्रिसारदों। आसामनि सासे उन्दै हिन्जावसाया मेडेल देरहानो हादों। शिबसागरनि मनजित गगৈ आरो बिजया शइकियानि आंगो फिसाजो श्रेया गगैआ जापानाव खुंजानाय 11 JSKA वर्ल्ड काराटे चेम्पियनशिप 2022 रुपानि मेडेलखौ देरहानो हादों। मैया सुइटाकुन्ड डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै आसाम सोरखारा गाजा-गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि लताशिलाव खमैबो 5000 सुबुंफोरा जयै भुपेन्द्र संगीतखौ रोजाबदों। बेनि अनगायैबो जालुकबारियाव भुपेन हाजरिकानि मांखरसालियावबो सानसेनि हाबाफारिजों बिबार बावनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लानानै बिबार बावहैनायजों लोगोसे हारिमु बिफाननि मन्त्रि बिमल बर'याबो बे हाबाफारियाव बाहागो लाफायो। फैगौ 2026 मायथाइनि जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिया खाथियाव सफैगासिनो दङ। मिथिनो हानाय बादिब्ला फैगौ 2026 मायथाइनि जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव गरेस्वर बियाबाव पिपिएफ हानजानिफ्राय टिकेट दाबिदार बिजाथि मुजिब आली आहमेदआ क'क्राझार पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव आयेन बेरेखा 12,000 बार्मिज सिगारेटफोरखौ हमनो हादों। बे हमनो हानाय सिगारेटनि बेसेनखौ गासै 25 लाख रांनि जागोन होननानै पुलिसआ मिथिहोदों। बेजों लोगोसेनो कन्टेनार गारिबो हमदों पुलिसआ आरो सानै बे जाथायजों सोमोन्दो थानाय ड्राइभार उत्तराखन्डनि महम्मद जुल्फाफार आरो गुबुन सासेखौ उत्तराखन्डनि महम्मद राबार खान होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव दायो पुलिसआ गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। खुंगा 40थि जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय लाइखुन्थियाखौ गायसनबाय। फैगौ 16 नबेम्बर बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै धेमाजि जिल्ला जनाय दखरानि बेन्दोंआव थानाय 2 नं लादांगुरि दानसोरां गेजेर फरायसालिनि लांगोना गेलेग्रा फोथाराव 15 आरो 16 नबेम्बराव साननैनि हाबाफारिजों खुंगा 40थि जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा, खुंगा 27थि जनाय दखरा एबसुनि बोसोरारि जथुम्मा आरो खुंगा 23थि जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्माखौ जथायै खुंनो लानाय हाबाफारिनि गाहाय लाइखुन्थियाखौ मैया 5 नबेम्बरनि गोथार साननि फुंबिलि समाव गायसननाय जायो। एबसुआ बिटिसिआव गोदान सोरखार फैनायनि उनावनो आन्दलन खालामदों बुंनायनि सायाव दिपेन बर'नि खेंफोरथि। बिथाङा फोरमायथिदों दि
सोरबा सोरबा बुंदों बिटिसिआव गोदान सरकार फैनायनि उनाव एबसुआ फिन आन्दोलनाव ओंखारदों, नाथाय थांनाय जुलाइ आगस्त दानावनो रोखायै बुंखादों फैबाय थानाय पार्लियामेन्टआव बिल पास खालामनांगौनि थाखाय एबसुआ अक्ट'बरनिफ्राय सोमावसारगोन। बे आन्दोलना बबेबा आफादनि हेंथायै सोमावसारनाय नङा। बेजों लोगोसेनो फैगौ 20 नबेम्बराव मोनसे सेमिनार आरो 21 नबेम्बराव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय सोमावसारनाय आर्टिकल 280 नि 125 एमेन्डमेन्ट बिल लाबोनांगौनि थाखाय सोमावसारग्रा आफादफोर आरो एकर्ड खालामग्राफोरखौ गोदान दिल्लीयाव थांनानै बाहागो लानो थाखाय खावलायदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।